बेफोरबायदि ओंखारहांनाय एकदम माइयावहाय जुदि एम्फौआ बायोब्ला सोरनि गोसोआ दुखु मोनालै नायलाय एम्फौआ माबे थिखिनियाव दं नै ओरैबायदि एम्फौ नै जाबाय हासार थ' एसे माने हासार सारनो दङ बारा बुरजाबो नङा थ' आं बेखिनि हासारखौ सारनानै लानि आरोना थ' फाइनालि लोगोफोर आङो दा नैबे फोथार फारसे फैगासिनो खर'आवहाय एकदम रुजुनना लादों एसे हासारखौहाय उपाय गैया माने अखाखौ नेनायावनो मोनगोन मोनलासो सानबायमोन आं दैखौहाय थ' फैयै फैयै एसे अनबाय थ' जियानो हक दा माइया माने एसे ओंखारनाय बायदियानो जाजोब्बाय आरोना फ्राय ओंखारगासिनो थ' एसे अनबाय गोजौनियाबो नायहरामोनब्ला ना थ' अखाखौ मोननाया नंलामोन आं गरमानो थाबाय थासिगोन नामा बेबायदि सानदोंमोन आरो थ' समा बारलाङोब्लाथ' आरो माइया इमान मोजां जायाना टाइमाव दैखौ मोनथारनांगौ ना थ' अब्लासो एसे मोजां जायो आरो जियानो हक लोगोफोर आं एसे दिन्थिगोन बिदिनोसै लाइभआ मा बुंबावनो आरोना थ' बिनि थाखायनो आङो एसे बाहेरायाव थांनो रेडि जादों एक्सपिरियेन्स एसे दंखायो माने फ्राय ओरैनो थाया आरोना थ' माबा मोनसे नङा मोनसे मावखानांगोन लाइफआव माने गोबां प्रब्लेम दङ थ' बेखायनो आङो एसे माने उइक उपाय गैया मावाब्लाबो जाया माने थ' आं एसे दिन्थिगोन लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना बेफोर माइया 20 मननि सिङाव खारगौ आरोना ओरैबायदि गेरेन्टि होनो हाखायो आं नाथाय नैबे एम्फौआसो नस्थ' खालामबाय हेलौ एभ्रिवान गुड मर्निं टु अल वेलकाम बेक एगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय थ' लोगोफोर आङो दिनैहाय मोननैसो आपडेट्स लानानै फैनाय जादों आरो बे आपडेट्सखौ आङो होलांबाय थागोन स' निस्सय नोंथांमोना टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' बिदिब्ला आङो दिनैहाय दंफैयो नैबे फोथारावहाय सम सम फोथाराव हाबनांगौ एसे नङाब्ला माने गोसोआ मोजां नाङा आरोना थ' जियानो हक आङो नैबे फुंनि समावनो आङो बे फोथारावहाय दंफैयो आरो आवगोलबो आङो बेबायदिनो फोथारनि भिडिअ लानानै फैदोंमोन आरो दिनै आङो फिन खेबसे आंनि चेनेलावहाय आङो फोथारनि आरोबाव एसे क्लिप्स आङो दिन्थिनो सानदों लोगोफोर फोथारावहाय मा अबस्था जानानै दङ ना थ' बिदिब्ला लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन बिनि सिगां आङो मोननैसो आपडेट्स होनो लादों थ' बे आपडेट्सआनो जाहैबाय जोङो बयबो मिथिखागौ आरो बेबायदिनो गोबां दिन बा साननैसो सिगांनिफ्राय जोङो बेबायदि भिडिअसफोर जोङो नुबोबाय थानो मोन्दों जेरावनाखि जोंहा बेबायदिनो जायफोराहाय हाबनानै दङमोन ना बे एप्सआवहाय बेबायदिनो हेमस्टार कम्बेट स' हेमस्टार कम्बेटआ फाइनेलि बियो दा बेबायदिनो सेल खालामनानैहाय कइन्सफोरखौ जोङो बेबायदि उइथड्र खालामनो हाबाय नाथाय आंनिया बेबायदि जायासै आङो बांद्राय बेवहाय बेबायदि ध्यान खालामनाय जायाखै थ' बेनि थाखायनो आरोना थ' आङो उइथड्र खालामनो हानाय जायाखै थ' जियानो हक लोगोफोर नोंथांमोनाहाय बेबायदिनो इउटिउबफोराव सार्च खालामनानै लायोब्लानो जाबाय बेवहाय बेबायदि गोबांथार भिडिअसफोर मोननो हायो आरोना थ' बेजों लोगोसे आरोबाव जोंहा बेबायदिनो आपडेट्स दंबावो जि रां हाबनायनि आपडेट्स आङो होबाय थादोंमोन थ' आङो बेखौबो एसे बुंलांगोन लास्टावहाय बेबायदिनो जोंनि एकाउन्टफ्रावहाय जिथुनाखि फैसा हाबनाय ना थ' आङो बिनि सायावबो एसे आपडेट्स लानानै फैदों जियानो हक लोगोफोर आङो नैबे समावहाय मोनसे बाथ्रा बा आङो खोथा आङो शेयार खालामनो लादों थ' बेनो जाबाय लोगोफोर आङो बेबायदि भिडिअसफोर लाबोबाय थानाय जागोन जाया जेबो माने गेरेन्टि गैला थ' नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन जुदि नोंथांमोना सापर्ट खालामोब्ला निस्सय आङो नाजागोन आरो दिनैहाय गोबां बेबायदि एसे प्रब्लेम जानानै फैदों जोङो माने गोबांफ्रा साननो हागौ बेबायदिनो इउटिउबफोरावहाय फैयोब्ला ना थ' बेबायदि फैसाफोर आर्निं खालामनो हायो नाथाय बियो नङा लोगोफोर एकदम मिसा आरो बियो माने खालि जास्ट ओरैनो बेफोरखौ माने टाइम पास बानायनाय आरोना थ' गोबां रोखोमनि भिडिअस बानायो इउटिउबाव माने फैयोब्लानो फैसा मोनो होननानै नाथाय बेफोर गासैबो मिसा खोथा लोगोफोर नङा जोङो बेवहाय फैनानै बेबायदिनो खामानि मावनांगोन आरोना जोङो जेरैबायदि हाजिराफोर मावोब्लाबो फैसा मोनो बेवहायबो बेबायदिनो जोङो गोबांथार स्ट्रागोल खालामनो गोनां जायो टाइटेलनिफ्राय लानानै थाम्बनेलनिफ्राय लानानै बायदिसिना बेबायदि आरो जोङो भिडिअसफोर जोङो कालेक्सन खालामनो गोनां जायो लोगोफोर थ' गोबां खस्थ' दङ आरो मेहनत खालामनो गोनां
तो जेनो हक लोगोफोर आंनाबो बेबायदिनो समाहाय सफैबाय आङो दाखालि जिथुनाखि आङो दिन्थिदोंमोन बेबायदिनो आङो भिडिअस लानानै फैदोंमोन जेरावनाखि बेबायदिनो टिकेट ना तो अलरेडि आंनिया माने कनफार्म जाखानाय तो आङो बेबायदि बुकिं खालामखाबाय आरो आङो एसे बाहेरायावहाय ओंखारलांनो सानदों स' नोंथांमोनाहाय मा सानो कमेन्ट्स खालामनो हागोन आङो माने एसे बेबायदिनो आंना लाइफआवहाय एसे माने प्रब्लेम दङ तो बिनि थाखायनो आङो एसे माने बाहेरायावहाय ओंखारलांनो सानदों दिनै इउटिउबावबो गोबांथार बेबायदिनो खस्थ' दङ जोङो दिनै बाहेरफोराव बेरायनानै बायदिसिना भिडिअसफोर कालेक्ट खालामनायावनो गोबां खरसा जायोना तो जोङो दिनै इउटिउबाव फैयोब्लानो जे फैसा मोनो बे नङा आङो दिनैसिम इउटिउबनिफ्राय बेबायदि आथोनाबो फैसा मोनाखै बा सारेनाबो मोनाखै आरोना तो जेबो मोनाखै नाथाय दिनै गोबां रोखोमनि भिडिअसफोर बानायबाय गोबां समावहाय गोबांफोरनि थाखाय बेबायदि गोरोन्थि भिडिअसफोरबो लाबोदों जानांगौ आरो बेबायदिनो खायफानि थाखाय बेबायदि मोजां भिडिअसफोरबो लाबोदों जानांगौ निस्सय नोंथांमोनाहाय गोरोन्थिफोर नुदोंब्ला आंखौ अननानै क्षमा होयोब्लानो जाबाय तो आङो बयनियावबो आङो निमाहा बिनाय थाबाय आरो आङो बेबायदि माने भिडिअसफोर लाबोबाय थानो सानासै नाथाय नोंथांमोननि जुदि सापर्ट मोनोब्ला आङो निस्सय भिडिअ बानायनो ट्राइ खालामगोन आरो बेबायदिनो न'निफ्रायबो ना तो बाजानाय मोनदों बेबायदि खामानिफोरखौहाय मावनो थाखाय दिनै बिनि थाखायनो आङो एसे माने दुरबल आरोना तो आंनियावबो लाइफआव गोबां बेबायदिनो प्रब्लेम दङ तो आङो बेनि थाखायनो एसे गोसोआव गोबां डाउट आरो गोबांथार बेबायदिनो बेरायनायावनो गोबां ओरैनो माने खरसा जायो आरोना फैसाफोरा जोङो इउटिउबाव भिडिअ बानायनानैबो जोङो बेबायदि फैसाफोरखौहाय थाबैनो जोङो आर्निं खालामनो हाया दिनै गोबां जायफोरना दंखानाय बा थाखानाय बेफोरबायदिफोराहाय हायो आरोना तो जेन' हक लोगोफोर दिनै एथबां माने इजि नङा गासैबो खामानियानोहाय खस्थ' जाखायो तो बयबो मिथिगौ जोङो इउटिउबाव भिडिअ बानायोब्लानो बेबायदि फैसा मोना आरोना तो न'निफ्रायबो एसे बाजानाय मोनदों बिनि थाखायनो आङो दिनैहाय बेबायदि आङो भिडिअसफोर बानायबाय थाला बेबायदि एसे गोसोआव सानगासिनो आरोना तो आंना अलरेडि माने बेबायदिनो टिकेटआबो बुकिं जाखाबाय खालि ट्रेनावल'सो गाखोनांगौ आरोना तो आङो एसे माने गोजान जायगायाव बेबायदि थांनो सानदों तो नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर भिडिअस लाबोनांगौना लाबोनांला आरोना तो नोंथांमोननि जुदि सापर्ट मोनोब्ला आङो एसे माने ट्राइ खालामगोन आरोना तो आपडेट्सआ लोगोफोर आङो होलांदिनि आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेबायदिनो ना तो जेरावनाखि रांफोर बेबायदि हाबनाय तो बियो जाहैबाय खायफानियाव हाबदों आरो आङो खुगाजों खुगा बेबायदि खोनादों खायफा बर'फोरनियावबो हाबदों जानांगौ निस्सय तो खोनानो मोननाय बाथ्रा बेसेबां सैथो बेखौ मिथिया बेबायदिनो दुर्गा फुजानि सिगां ना तो गोबांफोरनि एकाउन्टाव बेबायदि रांफोर हाबदों होननानै खोनानो मोनदों आरो तो फाइनालि एथबां आङो माने बेखौहाय कनफार्म बेबायदि नङा नाथाय बेसेबां सैथो जोङो जायफोरा मोनदों बिसोरसो मिथिसिगोन बेखौहाय तो बेनिखायनो आङो बिनि सायावहाय बेबायदि मोनसे मोजां माने आङो आपडेट लानानै फैनो हायाखै डिटेल्स गैयालाबानो थारमाने जोङो भिडिअसखौ बेबायदि बानायोब्लाबो जानाय नङा आरोना तो बेखायनो आङो भिडिअसखौ लानानै फैनाय जायाखैमोन लोगोफोर आङो नैबे समावहाय दा फोथारावसो दंफैयो आं बेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय माइफोरा बिराद मोजां जादोंमोन नाथाय ओरैबायदि एम्फौ मा खालामनो लोगोफोर आरो लोगोसे बेबायदिनो गेजेराव दै गैया आरो मुं गैया मा जाबावगोन ना तो माइफ्रा नायथाव जाया आरो एम्फौआ ओरैबायदि एम्फौ दा ओंखारनाय समावहाय बेबायदि एम्फौ माबायदि स्प्रे खालामगोन आङो दा बेखौ एसे सिन्था खालामदों फिथाइनि सायावहाय माने स्प्रे खालामोब्लाथ' बियो माने जाजानाय नङा बेबायदि अबस्था ना तो एम्फौआ आङो दिन्थिलांगासिनो माइयाहाय माबायदि जादों तो एसे नायलांनो हागोन नुबाय जानांगौ एम्फौखौहाय नै बेहायनो दङ दिनै ओरैबायदि एम्फौ आरोना बेफोरो तो बेबायदि एम्फौआनो गोजा गासिबो आरो बेयो माने बेसरावहाय जेथिया बेसर मावो अब्ला बेयो फैयो आरो बेबायदि खरान जानायनि गेजेरजोंहाय एबार बेबायदि एम्फौफ्रा फैजोब्बाय तो गोबां दं एम्फौ बेबायदि एम्फौ थायोब्ला बै समाव जेब्ला माइया ओंखारहैगोन ना तो गासिबो बिसोर माने अरस'जोबगोन आरोना तो आङो सानदों थांनाय खेबसेयावबो माने बेबायदिनो लस जादों एबारबो माने 100% लस जानायाहाय आरोना तो ओरैबायदि मासेल' नङा आङो दिन्थिलांगासिनो दं गोबांथार एम्फौ दं आरो बेबायदि बेवहाय नै नायलाय माइया माबायदि जाजोब गासिबो जाथिना तो बे जाथि जानायावहाय मार एम्फौ दं आरो ओरैबायदि एम्फौ फाग्ला जागोन बेबायदि नै खस्थ' खालामनायनि उनावहाय बेहाय जुदि एम्फौआ बेबायदि बायोब्ला
बेयाव आरो माइ नङा माबा मावनानैबो जेबो लाब जाया थ' आसल खोथाया बेसो गोबां बेबायदि माने लसआथ' 100% लसखा आरोना लोगोफोर थ' लाब गैया गोबां खस्थ' खालामबाय आरो जेबो जाया आरोना थ' मा बुंनो सब मानसिजों बेबायदि सुथ्रुआसो बारा मानसिखौ माने संसाराव सान्थि थानो होआखै आरो नै नुबायना आं एसे दिन्थिलांगासिनो दे नै बेबो मासे एम्फौ इनि माबायदि बिराद बरिया जागासिनो दं नै ओरैबायदि एम्फौ माने लाजा आं फाग्ला जाबाय आरो दिन्थिबावगोन आं खाथियावनो नै नायदो लोगोफोर नै नायलाय नै बेबायदि गासिबो एम्फौ गोजा आरामनो थान्दा थान्दा जागासिनो आरोना बिसोर बे दा गथब दंथ'यो बिसोरो दा ओरैबायदि एम्फौ लाजाया मा खालामनो बेफोरबायदि जानायफ्रा गासिबो माने नै जाख्लाबजोबनाय गोजाना बेयाव नै बेबायदि जाख्लाबनायफ्रा गासिबो सब एम्फौआनो जाजोबनाय आरो दुनियानि एम्फौ दं बेहाय गासिबो फ्राय बेखिनियाव सब एम्फौआनो गोजा नै जाख्लाबजोबनाय नै माइफ्रा अबस्थायानो गैया नै ओरैबायदि एम्फौ दं आरोना नायदो लोगोफोर नै बेबो एम्फौ नै फालो एम्फौ आरोना आरो बिनि खाथियावनो मासे दंबावो नै नाय किमान एम्फौ दङ ना थ' गासिबो एम्फौखौ जों दाब दाब बेलेग बेलेग जायगायाव दिन्थिबाय आरो बेबायदिनो फिसा फिसा एम्फौ दंबावो आरोबाव बेहाय नै नाय नै बेहाय नै मासे एम्फौ दङ नै बेबो गासिबो सब एम्फौ गोजा आरोना थ' सोर बेबायदियाव खेथि खालामनो ना थ' गावनि पकेटनि पार्सनेल फैसा खरस खालामनायनि उनावहाय जुदि आरो बेबायदि एथबां एम्फौ थायोब्ला बेखौहाय सोर खेथि खालामनो बेबायदि थ' बेयावनो आरो माने थाबैनो PM किसाननि फैसाखौ सोनो गोब्राब मोनबावो फोथारावहाय जाय थायो बिसोरसो मिथिगौ फोथारनि अबस्थानि माइआनो जेबोआनो गैया इमान माने बेवहाय खरस खालामनायनि उनावबो माइनि अबस्था नाय लोगोफोर नाय खालि माइयाव नायोब्लानो खालि एम्फौल'सो नुगोन बेलेग जेबो नुवा नै गुदियावहाय नुदोंना नै बेबायदि एम्फौफोरखौल'सो नुगोन आरोना थ' ओरैबायदि अबस्था मा जागोन आं बेखौ मिथिया आङो दा फोथाराव बेबायदि बेरायनानै लाइभ आङो दिन्थिगासिनो आरो लोगोफोर माने गासिबो बरबाद मुलि सारबाबो माने खाराखै बेबायदि अबस्था जेराव नायो नोङो बेयावनो माने एम्फौ नुगोन नै सिङाव नै एकदम फुरा एम्फौ दं नै मा जागोन आं एबार जेबो मिथिला लोगोफोर नोंथांमोना बेबायदि भिडिअसनि सायावहाय मा बुंनो सानो एसे कमेन्ट्स खालामहर एम्फौआ माने लाजाला ओरैबायदि जायफोरा खेथि मावोना एसे फोथारावहाय चेक खालामब्लानो जाबाय ओरैबायदि एम्फौ माने थ' लाजाला एम्फौआ ओरैबायदि एम्फौआनो एम्फौ आरोना थ' मा बुंबावनो नै आं आखायावनो दिन्थिबाय नै बेबायदि एम्फौ आरोना थ' एम्फौ गोजानै मा बुंबावनो बिनि सायावहाय थ' थेवबो माने बेबायदि सरकारनि अनसुंथाइ बा PM किसाननि रांफोरखौहाय बेबायदि सोनो आरो गोब्राब मोनबावो जायफोरा खेथि सेथि जेबो मावालासिनो ओरैनो लायोना थ' जाय खेथि मावो फोथाराव हाबोब्लासो मिथिगोन थ' बेसेबां टेनसन आरो थ' मा बुंनो बिनि सायाव थ' सरकारखौ बेखौनो खावलायनो सानो PM किसाननि फैसाफोरखौहाय थाबैनो बेबायदि सोनानै होनांगौ थ' नङाब्ला आबादारिफोराहाय बेबायदि गोबां टेनसनाव गोग्लैनो गोनां जायोना थ' गोबां समस्या थायो खेथियावहाय आङो देखायखाबाय आरो बिनिफ्राय आङो मा दिन्थिबावनो गोबांथार एम्फौ दं श' एम्फौ आरोना हाजार एम्फौ कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर माइया माने फ्राय ओंखारनाय बायदियानो जाबाय नै बिराद मोजां फ्राव ओंखारलांगासिनो आरोना एम्फौआसो आरो बांसिन बाफबसिनगोनसो बायदि मोन्दों आङो नैबे हासारखौ होनायनि उनावहाय आरो माइया रोदोमबोयोना एसे गोरलै जाबाथाय एम्फौआसो होख्लायसिनगोन बायदि मोन्दों आरोना थ' उफाय गैया साराबाबो जाया फारसेथिं एसे माने माइयाबो माने नायजाला जाबाबो जायाबाबो आरो होनानै दोनबाय आरोना एबारावहाय बोथोरानो बेबायदि खालामबाय थ' मा खालामनो आङो दा फैयै नै न' फारसे मोनफैबायानो
आरो एसे थाङोब्लानो न' मोनसिगोन आरोना। थ' जेनो हक लोगोफोर नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन नैबे जोंहा दुर्गा फुजानि अफारखौहाय थ' बर'फोराबो मोनदों नामा। थ' मोनदोंब्लाथ' आरो मोजांनिनो बाथ्रा, जायफोरा मोनदों थ' नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय। थ' जोंनियावथ' माथो हाबासैनो बेबायदि आरोना। थ' नलबारि साइडजोंसो जोङो गोबांथार बेबायदि हाबनायखौ नुनो मोनबाय दाब दाब जायगाफ्रावहाय ना। थ' आरो नैबे माइनि एम्फौनि सायावहाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै होयोब्लानो जाबाय, माबोरै होखारनो हागोन आरोना। थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।